borok jottoni sijak thanai 30 tarik जों जे 19टा बिसि पियै o jagao जों खुमलुं आमचाइ बन खाइमानि आफोरो जों सिका जे किसु दुष्कृतिकारी हेके जों बिजेपिनि समर्थन दं गोविंद हल बन मिटिं दङै आ जागा बरक निजेरा जे कक बांलायै लास्ट तंग कसं तंनाय रगर दुखमालि हातिवा फायै बाइक अटो सबटै सबाय खानांमोन आबनरो सबाय जोंआफ्रो चिनि Desember 2023 30 tarik जों बन खाइमानि आबनरो साइ जोंना आफरो जे जों बन चिनि 6टा फुंनि 6टा तो सारि 6टा जाना दंमोन आबना जों देरता रगखने जों बन दसाइमान नाहारका तामनि बागै चिनि डिमान्ड दंमोन जे तंकसां देरनाय रखनो बरकना एरेस्ट मा खाइने थाके माफिया रखनो जेराव मा गुन्दा बाहिनी खाइ तने बन एरेस्ट मा खाइने नि बन दंमोन आफरो जों चिनि जे बन खाइने नि बिसिङा जों जारा नेतृत्व रै दंनाय जों बियासो फाइ कक सालायफैका आफरो और इंचार्ज जागा चिनि एडिशनल एसपी ताइ एसडीपीओ राधा पुरगोसी ताइ चिनि लिडार अफ तासो जों कक सालायै जों बरकनो रमनन बगे डिमान्ड खाइमानि बरक रमनाय हिनि जों कक रमान बगे जों आफरो एकटाबा देरतानि बिसिङा जों चिनि बन उइड्र खाइना फियाबा जों खुसमान का तिनि चिनि ताकारजला जम्पुजला खुमुलुं मानदाय किसु पाट थाय जों बिब दं आसलाबन पराय जों गोबां बरक प्रश्न खायखा सुंका तामनि बगे आफरो जे बन खाइमानि आबन तामनि समिंखा मान पराय खाय जों खाना बाय आबन पराय जों जो खायखा तिनि जों दल एमएलए खरगनो एमएलए तंगरा चिनि बिश्वजित कलय ताइ सपना देबरमा एमएलए ताइ चिनि लोकल लिडार मिलबै जों और खाना फाय जों सुंलाय फैखा सुंलायै दाबो खोनाका नाखि जे बरक नमुङै जों आफरो एफआईआर मान रमनन बगे बा बुङो माने आ बरक अलरेडी थाना बरक अलरेडी नोटिस के बरताबो अलरेडी बुङो केस का नोटिफिकेशन बरक नोटिस को बरक थानाव प्रेजेंट खाया अपन मलाई गाय ताबो तो बरक नि जेता चिनि करते बा थानान करते बरक जेतन खाइजा अन बगे जों वन chung माने जुदि बरक नि बगे कुनो एक्शन ना जि आका हेका जों थाना को एक दिन बिसिङ डेपुटेशन दनानि अब किसी टारगेट तमने फियाबा थाना अलरेडी बुङो जेता सामुं बरक अलरेडी खाइ दंदा अबनो जों तिनि अर जत नेतारा गय मालाय कहाता साइबन परे जों बुजि मानखा ए कुबि कुमिनो सिनाबो सामुं नांखा और सामुं नामन बागेनो ता पुलिस रंगा जत किसी आपाका बरक अलरेडी गरनि दुइटा खालि चारटा केसुंका अबना सिनि बायथा अबन बागेनो जों हमबाय चिनि रादापुर पिएसना ताइ जोंना जे आपको पुलिस का कम लाइमाने बरक बुङो ककना रखा जों चिनि ककना रखा अबन बागेनो हमबायरो आं रादापुर पिएस नि चिनि उसी ताइ एसडीपीओ बरक जेता बन कक अबन बागेनो सामुं